नै जों दा लोगोफोर आमथिसुवानि बल खेला गेलेनाय नायनो थांगासिनो लोगोजों आंजों नै सुबाय लाजिलायबावो बे गावहा आराम देलायलायनानै बल मल थांगासिनो जोङो दा बल खेला गेलेनाय नायनो जै मोनबाय दसे नायनोसै आयु आयु हनै गायदे जोंना आयु बल बोरैबा नांफ्लांबायबा गेलेफानो नागिरो बल नांगोन ओइ ओइ सख्रि रानदों आयु माथो मेमलां जाजोबखो मानसिया नालाय हनै आगैया गेलेनाय गावासो खारफालाङो नायलाय हनै नांगोन नांगोन हनै देग्लाय जब जब ओइ नों मा दुस्ट' ओइ मा नांखो नों गस्लाया मा फोनांखो नों सामथाइ नांबाय ए दखायखु सामथाइ फुयो मालायनिखौ फुना होजोबो बियो बोराय सेंग्रा सोर देराखो हा सेंग्राफोर बलाबो दैयाव फैगुलायबाय गल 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 सेंग्रा बोराय थांनोसै लोगोनाव माबा खालामनांगौब्रा फिदिंनांगौ जा बिसुवानि एसे जानो नागिरदों मनाव नागिरदों बानलु बियो गोथाव खान्थाला सोरनि खान्थालखौ जादों नोङो सोरनि खान्थाल जादों मादै दले आनारसखौ मोनजासिगोन बोरै उनाव माबे आमथिसुवानि नामै दलिया जोंखौ मोनबाय मोखांखौ देखायानो मानसिया खान्थालाबो नै जागासिनो जानोसै एबार